Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आरो गिबियावनो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय लोगोफोर Happy New Year to all of you आंनि गासै नायगिरि नोंथांमोन थांनाय बोसोर 2024 जेरैबायदि बारग'लांबाय आसा खालामो बे 2025 गोदान बोसोरखौबो जों गाजा गोमजायै गोजोनै हगारहरनो हागोन स' लोगोफोर once and again गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय लोगोफोर Happy New Year to all of you स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेला मा आरो बेखौ जों बबे प्रडाक्सन एबा इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन स' बेफोरखौ मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर स' लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लेहेर फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय स' बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अराय जुगे जुगे ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ जोङो बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांजों लोगोसे नेरसोन बसुमतारी बिथांखौ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों राजेश बिथांजों लोगोसे अनजय बिथां ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन लेहेर फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो आसा खालामो बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ लेहेर फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेला थाबैनो रिलिज खालामगोन स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं